बे गोथार सानावहाय जेराव जोङो जोंनि फारा खुलुमनायखौहाय जोङो मान होनोहाय आखायाव लादों, जों गसंदों अपेनिं संखौहाय जों खननो थाखायहाय। बेनो जाहैबाय रैसुमै गारां गैया जोंहा। बे गाना 1977आवहाय अल इन्डिया रेडिअ'हाय ब्रडकास्ट खालामनाय जादोंमोन। बे मेथाइनि लिरगिरियानो जाहैबाय शिशिर कुमार सुनि। बे शिशिर कुमार सुनिजों फादार कलन्दाया गोबां ज' जानानैहाय खामानिखौ मावदों आरो बिनि फिथाइयानो जोंनि गेजेराव मोनसे मोजां लेखा बिजाब दिहुनजानाय जादों। बिनि मुङानो जाहैबाय, बिनि नामानो जाहैबाय सोदोमस्रि। औ माने ओमफ्राय गिर्जानि माबा लेखाया जाहैबाय गोदान देंखोनि मेथाइ। बेखौहाय फादारा जेब्ला उदालगुरियाव दंमोन बेखौहाय दिहुननाय जादों। बेंटलाव सुजुनाय मेथाइफोरजों आरो उदालगुरियावहाय सुजुनाय मेथाइफोरखौ ज' खालामनानैहाय गोदान देंखोनि मेथाइ जोंनि केथलिक ख्रिस्टियानफोरनि गिबि दिहुनजानाय गिर्जानि मेथाइ बिजाब। दा जोङो बेखौ जोङो खननो सानदों। बारा प्रेक्टिस खालामनाय जायाखै, भुलबो जानो हागौ, अननानै निमाहा हो। नाथाय बेखौनो जोङो रोजाबनानै जोङो सानदों फादारा शिशिर कुमार सुनिनि गानखौ खोनानानैहाय गोजोनगोन। रैसुमै गारां गैया जोंहा, माजों खावलायनो। रैसुमै गारां गैया जोंहा, माजों खावलायनो। नोंसोरखौ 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 बुहुमनि बिखायाव, बुहुमनि बिखायाव उजिनानै जों, बुहुमनि बिखायाव उजिनानै जों बोथोर गैया जेबो जिंगा जेरावबो नाङा। गोसोनि साननायखौ बुंस'नो हाया, गोसोनि साननायखौ बुंस'नो हाया। राव गैया जोंहा देंखो गैया, राव गैया जोंहा देंखो गैया। रैसुमै गारां गैया जोंहा, माजों खावलायनो। रैसुमै गारां गैया जोंहा, माजों खावलायनो। नोंसोरखौ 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 अब्ला जों सानो, अब्ला जों सानो अन्नायखौनो, अब्ला जों सानो अन्नायखौनो लुनानै होनो नोंनि आथिङाव। आजावदो बेखौनो गोसो गोथारै, आजावदो बेखौनो गोसो गोथारै। मोनबो गैया जोंहा जेबो गैया, मोनबो गैया जोंहा जेबो गैया। रैसुमै गारां गैया जोंहा, माजों खावलायनो। रैसुमै गारां गैया जोंहा, माजों खावलायनो। नोंसोरखौ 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 नोंसोरखौ।